खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ थांनाय हराव आसामनि मरिगाव जिल्ला जागिरदनि डेली बाजाराव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय सोमजियो। बे गिख्रंथाव अर खामनायजों दखान गलानि गासै मोनद' सिलिन्डारा बेरफ्रुयो। सिलिन्डार बेरफ्रुनायजों ब्लाव ब्लाव जोंब्लावनाय अरा गोसारो। बे जाथायनि सायाव अर खोमोरग्रा हान्जानो खौरां हरनाय जादोंमोनब्लाबो गोबावनि उनावसो जाथायथिलियाव नुजाथिफैयो अर खोमोरग्रा हान्जाया थाब नुजाथिफैयैनि जाउनाव गोबां दखान गलाफोरा खामनानै लाख रांनि मुवा बेसादफोरा खहा जानाङो होनना जायगानि सुबुंफोरा अजद दैखाङो। अर खोमोरग्रा हान्जाया उनाव फैनानै अरखौ खोमोरनो हायोब्लाबो अरखौ खोमोरनायनि सिगांनो गलाफोरा खामनानै सेवहांगार जाजोब्बायमोन। गुजरात रायजोनि अहमदाबादाव थानाय नरेन्द्र मदि स्टेडियामाव सोलिगासिनो आईसीसी मेन्स क्रिकेट वर्ल्ड कप 2023 नि फाइनाल मेचआ इन्डिया आरो अस्ट्रेलियानि गेजेराव जागासिनो। फाइनाल मेचआ भारतआ गिबियाव बेटिं खालामो। उत्तराखन्डनि उत्तर कुशीयाव हा सिङाव लामा बानायबाय थानाय समाव गिख्रंथाव जाथाय जानानै सा 40 लेबारफोरा गुदुङाव नांथानानै थानांनाया दिनै 8 सान जाबाय। बोखांनो नाजागासिनोब्लाबो नाथाय दासिमबो गुदुंनिफ्राय बोखांनो हायाखै। बेबादि समावनो गुदुङाव थाबथानानै थानाय गासैखौबो रैखा खालामनो आरो क'क्राझार जिल्ला रामफलबिलनि सानै बर'नि फिसा फारियै रामप्रसाद नार्जारी आरो सन्जय बसुमतारीखौ थाबैनो रैखा खालामनो उत्तराखन्डनि गिबि मन्थ्रि पुष्कर सिंह धामीनिसिम बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ लाइजाम लिरहरदों होनना खौरां मोननाय जादों। बर'ख एबसुनि दैदेनगिरिया रुंसारि। बोखावजायै क'क्राझार जिल्ला एबसुआव 1981 निफ्राय 82 मायथाइसिम आफादगिरि महरै बिबान रुजुननानै खामानि मावबोनाय उखुन्दै बसुमतारी एबा उइलियाम बसुमतारीया उदालगुरि टाउनाव थानाय गलन्दि हाबि साबकाइति गामियाव गावनि आंगो देरायाव थांनाय मोनाबिलिनि 7:20 समाव रुंसारि जायो। बिथांनि रुंसारि जानाय खौरांखौ मोननानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो दुखुथिया न'खराव थांनानै खौरां लाहैयो। एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथाङा आरो बिथांजों लोगोसे उदालगुरि जिल्ला एबसुनि बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो। आसामनि गवालपारा जिल्लायाव फिन मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जानाय सुबुंखौ आजिरा मोननाय आर्मि होनना मिथिनो मोन्दों। गवालपारा जिल्लानि दहिकतायाव नरेश्वर राभा मुंनि सासे आजिरा मोननाय आर्मिया हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला नरेश्वर राभाया साइकेल सालायनानै थांबाय थानाय समावनो हाग्रानि फालोसे मैदेरजों मोगा-मोगि जायो। मोगा-मोगि जानायाव मैदेरा गाग्लोबनानै गोब्राब जखम खालामो नरेश्वर राभाखौ। जखम जानाय सुबुंखौ खाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो डक्टरा थैनाय फोसावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।